बे मिडियानि गेजेरजों थांनाय 34 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जालांनाय साफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरनिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय। जों बावैसोनो जोंनि मुंख्लंनि लिस्टखौ जमा होनो थांगासिनो दङ। बेनिखायनो सोरबा मुंख्लंफोरनि लिस्टआ थालांदों नामा, बेखौ मोनथिनो थाखाय बा थि खालामनो थाखाय आंनि रनजित बसुमतारी पेजआवहाय जा लिस्टखौ हगारदों, बे लिस्टखौ नोंथांमोनखौ नायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे लिस्ट बेवहाय लिस्ट गैयै बा लिस्टआव मुं थिसनजायै मानसिफ्रा सोरबा थालांदोंबा गोख्रैनो हरनो थाखाय खावलायदों। लोगोसे जाय लिस्ट ओंखारदों, बे लिस्ट ओंखारनायावहाय सोरनिबा मुं थं बेफोर जुदि गोरोन्थिफोर थालांदोंबा बेखौबो सुद्रायनानै हरनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो सुद्रायनायनि बेलायावहाय मोनसे रोखा जानाया गाहाम जे जोंनो हरनाय टाइमावहाय बै सुद्रायनाय जि लिस्ट, बे लिस्टनि सिरियेल नाम्बारखौबो नोंथांमोना जेन मोनथिहोफायो, बेखौ गुरैयै खावलायबाय। डेडलाइन्सफोर थागोन नामा ओरैनो? डेडलाइन्सआथ' सप्तासे टाइम होदोंमोन गभर्नमेन्ट अफ आसामा। अब्लाबो जोंनि माखासे सुफुंख' हायै माने टेकनिकेल प्रब्लेम, मानोना गोबां खना खनला जायगायाव जोंनि न'खरफोरा दिनै बेफोरबायदि मेडियाजों सोमोन्दो गैयैलाय हयथ' एसे लेट जागोन साननानै जोङो 10 दिननि टाइमखौ होबाय। ओंखायनो बे 10 दिननि गेजेराव होफैनो हायोब्ला गाहाम, उनावहाय जोंखौ जेन दुसिनो नाङा, बेखौसो फोरमायनाय जादों।